हारिनि साट्ट आरो गोजोर थामोनथानि थाखाय बर' हारि माहारि आफादफोरा दायो मोनसेनि उनाव गुबुन मोनसे गोख्रों सोमावसारदों। बेबायदिनो गाबोन क'क्राझाराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि रैखाथिखौ लानानै गोख्रों धरना होगोन। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच, बनसु, इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन आरो गोबां आफादफोरा दाबिखौ लानानै धरनायाव जिरायगोन। मिन्थिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटी हाइकर्टनि बिथोन बायदियै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय आयेन बेरेखायै हाबसननानै थानाय सुबुंफोरखौ आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट 1886 नि चेप्टार एक्सनि नेमखान्थि बायदियै होस्रांनांगौनि दाबिजों 3 घन्टा धरना होनो हाबाफारि लादों। क'क्राझार सरकारि हायार सेकेन्डारि फोथाराव गाबोन बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच, बनसु, इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन आरो माखासे आफादफोरा बे दाबिखौ लानानै 3 घन्टा धरना होगोन। बे धरनायाव एक्स भलेन्टियार फोर्स अर्गेनाइजेशन, अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन, अल बड' सिनियर सिटिजेन फ'राम, बर्ड राइटार एकाडेमि, बड'लेण्ड कन्ट्रेक्टर एस'सिएशन, अल आसाम क स्टुडेन्टस इउनियन आफादफोरा बाहागो लागोन होननानै मिन्थिनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों स्लट लानो हागोन।